गिबियावनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आङो बाक्सा डिस्ट्रिक्टआवहा गुवाहाटियाबारि गामियाव आइमोननियावहा आलासियानो थांदोंमोन। ओमफ्राय बिसोरनि रायजोफोरनिया मा होनो खोथिया फुदोंमोन। बेयावहा आइयाबो एसे लोमजाबाय थानायखाय थांनो हायाखैना, बेनिखायनो गासैबो ज' फुबा गोसोआबो इन्टारेस्ट जागोन। आरो 20 बोसोर जाबाय माने आं हाबा जानायनि उनाव बेफोरबायदि फुनो मोनाखै होननानै, ओमफ्राय फुनो थांबाय आरो आनैमोनाबो गासैबो हाय होननानै खोन्थिदों। माने फंबाया भिडिअखौ लादोंमोन। ओमफ्राय जोबोद मोजां नाङो आरो गासैबो जमा फुनानै इन्टारेस्ट नाङो। थोदो बिदिब्ला नोंथांमोनाबो दसे गासैबो नायलांदो रायजोफोरनि खोथिया फुनायखौ। बिथाङा आयंआ जोबोद माने इन्टारेस्ट, माने बैसो जाब्लाबो माने बेफोरबायदिनो रायजोनि खामानिफोरखौबो मोजाङै मावो आरो हारिमु बिथिङावबो जोबोद इन्टारेस्ट। बिथाङा जोबोद मोजां मोनो। जा समायना नुखादों माने गोसोआ ओरैबायदि मोजां मोनो, माने गासैबो मिनि खुसि माने रंजा बाजा आरोना। गायनायावनो जा फुनायावनो जा ज' माने 20 बोसोरनि उनावहा माने बेफोरबायदि गायनो फुनो मोननानै गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनदों। माने दसेनि थाखाय माने सुखु दुखु गासैखौबो बावगारलांदों आरो। जोंहा फंबायमोनाबो खोथिया माने बिजौ हादोंमोन, रोगानाय बिदिनो हौवासाफोराबो माने जमा खोथिया रोगानाय गायनाय, ओमफ्राय आरो बिदिनो खोथिया बिजौ हानायफोराबो बिनानाव बिसोरो हाय मोजां जों गामिनि माइ गायनायखौ नायनानै मादि मोनदों होननानै बुंदोंमोन आरो। ओमफ्राय आं माबाखौ बिसोरनि रायज्लायनायखौ बिदिनो माने दानबाय, बियो बाजै जायो जोंहानि। बिथाङा जोंहानिनो जायो, आदा जायो आयंनि फिसाला महरै। बिथाङा नायथिंग्रा आरो सोर फैदों सोर फैयाखै गासैखौबो। बे आरो जोंहानि फंबाय जायो, आनैनि फिसाला खोथिया रोगादों। माने गासैबो आरो जमा ओमफ्राय हौवासाफोराबो गायबाय आरो। माने सान्दुंबो बिराद गोसा जाथारदोंमोन ना, बेनिखायनो ओमफ्राय बुंबाय आरो गासैबो माने ज' गायनानै ओमफ्राय ज' सिखारनोसै ओरै होननानै, सान्दुंआबो गोसा होनना। ओमफ्राय 3 बिगा गायबाय आरो हौवासाफोराबो। जा मोजां नुखादो। गायनो रोंनायफोरा गायबाय, ओमफ्राय गायनो रोङिफोरा खोथिया रोगाबाय आरो खावसे। 24 बिगा टटेल माने गायदों आरो रायजोआ, 24 बिगा। फंबायमोन दङ, आयं आदैमोन।
बिगाफोरानि समाव गोग्गोमाय सुन्दरै माइ गायदों नाथाय दिनै सोलिनायाव बोथोरा मोजां हिनजावफोर हौवाफोरा खौसे जानानै बोसोरे गायो बेखायनो जों बेबायदिनो दिनै सोलिनायाव गामिया बै गामिया आरो गोजोनै सोलिनो हानायाव नाथाय दा बेनो दुखुनिस्था सरकारा जोंनियाव खाथि जेबो नोजोर होनायाखै लोगोसे जेबो खबर लाया जोंनिया खम मोजां खोनायो मा कृषि बिभागाव आलु बिधान बेसर बिधान मुवा माइ बिधान सब राननाय खिथायो खिन्थु मोनानो जों एखौनो खबरानो मोना ग्राम सेबो दङ गिदिंफायो बानबानिबा आलि आलि थाङो दै जाबाबो जेबो मोना ओंखायनो दिनै सरकारा जोंखौ नोजोरावहाय मोजाङै नांहरनानै आरो गोजोन जोंखौ आरो थुलुंगा होयोब्ला खेथि मावनायाव जों साबसिन होननानै आसा खालामो आरो जोंनि हिमाचल प्रदेशनाथ' बहुद नाम जादा नाथाय गोरिब गुन्द्राखौ नायफिननोनो जोंनिखि एखौनो नुजायाखै गतिके रायजोफोर दा जों बेबायदिहाय खस्थ' जादों बेखिनि खस्थ' लानानै बोरै हागोन सोलोंखौ गोजौ गोथारैनो जों आजावना लानांगोन बेखिनिखौनो जों साननाय खालामदों जोंनि बर' माहारिया बर' बिमाफोरा माने जेरावबो माने रोंखा राखा आखा फाखा दानायाव लुनायाव माइ गायनायाव खोथिया फुनायाव मावनायाव दांनायाव मोसानाय रंजानाय जेरावबो माने बाख्नायजाथाव माने जेरावबो आखा फाखा गुबुन हारिखौ जोङो नुनो मोनो जेरै मुस्लिम सुबुंफोरानो माने हिन्जाव माहारिया बिसोरनिया बेफोरबायदि फोथाराव गाया फुवा दासो माने सासे सानै गायग्रा जादों बांसिन बिसोरनिया खोथिया फुब्लाबो बा माइ गायब्लाबो माने हौवासाफोरानो माने गायो फुयो हिन्जावसाफोरा माने न' सिङाव गामि न'खरनि बा खामानिफोरखौ माने मावो आरो बेफोरबायदि नाथाय जोंनियाथ' माने समायना गासैबो मा हौवाखा मा हिन्जावखा माने गासैबो खौसे जानानै दैज्लां बोथोरावबाबो गायो फुयो जायखिजाया खामानि मेसें बोथोरावबाबो ज' ज' मावो माने इन्टारेस्ट आरोना माबा मोनसे माने रंजाथाव मोनो आरो खुसि गासैबो 85 न'खर माने 85 न'खरावहा माने 7बासोआल' माने फैनाय जायाखै आरो गासैबो फैजोब सानजौफु समाव गासैबो ज' जिरायनानै साहा लोंबाय घुगुनि ओमफ्राय परथा जाबाय ओमफ्राय गजाबो थरसे थरसे लाबोदोंमोन ओमफ्राय गासैबो गामियाव जिरायनानै मुथारि दङ जिरायनानै ओमफ्राय जाबाय आरो जाखांनानै ओमफ्राय आरो 4 बिगासो जाबावगोन बेखौ गायबाय जोंनि आफादगिरियाबो खोथिया रोगालायबाय दिनैनिफ्राय गैलिया जा रायजोफोरा थांजोब्बाय दा जोंनो रोगानांगौ जाबाय आरो उपाय गैया ना उपाय गैया दे बाबु दे माखारे जोआखै आरो मा खैदाल हमथाय जोंखा सम जावसोमोना मारे दोबथाय जोंखो राइदाव लै थुसु गावनो आं थिनायनि माबाया लायो डायरिया लासोरबा बइया लासोरबा बइखो बइया सेक्रेटारि नङालै सेक्रेटारि सोर प्रेसिडेन्ट मरि
khảo hí Khúc nia Khúc nia Banyak kau bisa lah. Pergi kami lai. Hai, pernah ada di dalamnya. Pernah dia you pernah lah Laga Pura laga Dahsyat muria Hutan pura hon Laga San sama dance Ini ku Kau keren गायखांबाय दानिया बाख्रिबो गायबाय गामिनि आफादगिरिया ओमफ्राय गासैबो ज' न' फारसे मोनाबिलि समाव रावना होबाय गायखांबाय दा थांसै बाय बाय जों थांनोसै बाय बाय थांसै जोङो मेंबाय दे